रांखौ साबेसे बेकार लाइमोनफोरनो होनो हाखो रिन्जय बर' बिथाङा? आच्छा 2 लाख जे लाइमोनफोरनो बेकार लाइमोनफोरनो होगोन होनना बुंदोंमोन बेखौ साबेसेनो होखो आदा रिन्जय बर' बिथाङा? रिन्जय बर' बिथाङा बबेनिफ्राय जादु मोनखो स्कर्पिय' बायनो हालायनाय? रायजो राजाफोरा बिखेखे सेंग्राफोरा सोंनो होदो जे आदा रिन्जय बर' बिथाङा माबायदि स्कर्पिय' एन लाखो हठातनो मा मोनसे जादु मोनखांखो बिथाङा लोगो लोगोनो स्कर्पिय' एन बायलायनो हानाय आरो गोबाङानो बुंदों बिथाङा मायबा मायबि बायसोनो नागिरदों होननानै खाननैसो उनाव स्कर्पिय' बायनो हालायनाय रिन्जय बर' बिथाङा मा साख्रि मावोमोन? आदा रिन्जय बर' बिथाङा माबायदि स्कर्पिय' एन लाखो बिथाङा मा एसेबां गिदिर साख्रि मावोमोन? इउपिपिएलनि लाइमोन दैदेनगिरि रंगुर बर'नि सोंथि बिपिएफनि लाइमोन दैदेनगिरि रिन्जय बर'निसिम बयबो मिथिगौदि 2 लाख रांखौ सोरबा चेयारमेननि बंस'आ गावनि बिसिनो होना लादों सोरबा फिसाज्ला बिहामजोनो होना लादों होननानै अजद दैखांनानै बाथ्रा बुंदों बिथां इउपिपिएलनि लाइमोन दैदेनगिरि रंगुर बर'आ। बिक्रम दैमारि कास्टम प्रहलाद रिन्जय बर' बिथांमोना गासैबो एक्सपेल जानाय दैदेनगिरि। लाइमोनफोरा बिक्रम दैमारिया इन'भा गारि लानानै सिगाङाव नेम प्लेट गोजा लागायजानो लुबैनानै रिन्जय बर'खौ स्कर्पिय' लाजानो लुबैनानै बिथांमोनखौ माहाजोन खालामनो थाखायल'सो भट होदोंमोनब्ला जोंहा बुंनो गोनां गैया होननानै रोखा बाथ्रा बुंथिदों बिथां इउपिपिएलनि लाइमोन दैदेनगिरि रंगुर बर'आ। नोंगौ बिपिएफनि रिन्जय बर'नि सायाव इउपिपिएलनि लाइमोन दैदेनगिरि रंगुर बर'आ गोबां अजद दिखांदों। बिथां रंगुर बर'आ अजद होनाय बायदिब्ला एसेबां खम समनि गेजेरावनो एसेबां दामि गारि स्कर्पिय' गारिखौ माबोरै बायनो हाखो रिन्जय बर'आ? रिन्जय बर' बिथाङा बबेनिफ्रायबा जादु मोनदों नामा स्कर्पिय' बायनो हालायनाय होननानै अजद दिखांदों। बिथां रंगुर बर'आ अजद होबावनाय बायदिब्ला बिटिसिआव साबेसे लाइमोनफोरनो रिन्जय बर'आ 2 लाख रांखौ होखो बेफोर बाथ्रानि अनगायैबो बिथां इउपिपिएलनि लाइमोन दैदेनगिरि रंगुर बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बुंखो बिथांनि बुंनायनिफ्राय आबुङै मिथिना लानि फै। बिसायख'थिनि सोमोन्दै आं बुंनाय नङा दिनै अदालगुरियाव फैदोंमोन आङो गोबां मानसिया आदा रिन्जय बर'नि सोमोन्दै बुंदो बिथाङा बिल पेन्डिंफोरखौ दिहुनना होगोन होननानै माबा माबि लेनदेन खालामदोंनो बेफोर बाथ्राखौ बुंदों जोंबो साहा लोंनायावबो खोनासंदों एसे साइडबो बुंदों दा मिडियायाव बुंनो थाखाय आं बुंनो गोसो गैयामोन सोमोन्दो आंदों मोजां बिदा फंबायनि सोमोन्दो रायजो राजाफोरा बिखेखे सेंग्राफोरा सोंनो होदो जे आदा रिन्जय बर' बिथाङा माबायदि स्कर्पिय' एन लाखो बिथाङा मा एसेबां गिदिर साख्रि मावोमोन हठातनो मा मोनसे जादु मोनखांखो बिथाङा लोगो लोगोनो स्कर्पिय' एन बायलायनो हानाय आरो गोबाङानो बुंदों बिथाङा मायबा मायबि बायसोनो नागिरदों होननानै खाननैसो उनाव आच्छा 2 लाख जे लाइमोनफोरनो बेकार लाइमोनफोरनो होगोन होनना बुंदोंमोन बेखौ साबेसेनो होखो आदा रिन्जय बर' बिथाङा? सानैसो गावनि आंगु पांगुनो होखो ना बेकार लाइमोनफोरनो होमारखो? बयबोथ' मिथिगौ सोरबा चेयारमेननि बंस'आ गावनि बिसिनो होना लादों सोरबा गावनि फिसाला सोरबा बिहामजोनो होना लादों सासे बिहामजोआ माबायदि बेकार सेंग्रा जानो हाखो बेखौ जों बुजि मोनाखै बे लाइमोनाव माबायदि गोग्लैखो जों बुजि मोनाखै बे बाथ्राखौ दा अबयसे फेसबुक लाइभ खालामो किसुमान कुइसननि एन्सारखौ बिथाङा ओरैसो होनो नागिरो इलेक्सननि उनाव सब जागोन ओरैबायदि गोदै बुङो बिथाङा आदा रिन्जय बर' बिथाङा माने गावखौनो ओरैबायदि इस्टाब्लिस खालामना लाबाय बिथांनि फेसबुक लाइभखौ नायोबा जेनेबा सोरबा सिख्लाफोरखौ प्रप'ज खालामनो नागिरनाय बायदिसो नुयो ओरैबायदि गोदै बुङो माने खोथाफोरखौ बिथाङा बुंबाय जे लाइमोनफोरनो 2 लाख होगोन गैया बेखौबो होआसै हा दाथ' जों खोनाबाय थादों माने खामानि दामानि बिथाङा गोबां लेनदेन खालामबाय थादों खालामथों आरो बेनि थाखायनो जुदि बिथांमोना सरकाराव फैदोंमोनब्ला जोंहा बुंनो गोनां गैया लाइमोनफोरखौ जिथु सदनखौ होदों जोङो भेरगावनि मानसिफोरा बेखौ लकेल भाषायाव मस्ला होनना बुङो जिथु मस्ला लाइमोनफोरखौ जेरैबायदि थगायबाय बिनि फिननायखौनो एसेमब्लियाव बिथांमोना मोनगोन जों आसलथे बाथ्राखौ बुंनो नागिराखैमोन तामुलपुरनि सासे सेंग्रा बिथाङा आंखौ केस होदोंमोन सासे सेंग्राया बिपिएफनि मैया फेसबुक पस्टआव लिरदों जे
थाखा खांनानै गारि गोदान गोदान लादों, दामि दामि गारि लादों आरो बेनि थाखायसो सरकाराव लाबोदोंमोन ना होननानै आं नामखौ बुंथ'ला। बिथांमोननि सिपाहि जाय हाग्रामा महिलार बिथांखौ थैथां सरकाराव फै जानो लुगैदोंमोन, बिथाङा दा UPPLखौ देरहा जानो लुगैदों। कारना बेनो जे आदा रिन्जय बर', आदा बिक्रम दैमारि, कास्टम बसुमतारी, प्रहलाद ब्रह्म गासिबो एक्सपेल जानाय। आंथ' बे बाथ्राखौ बुंनायाव गिया, इसेबो गिया आङो। माखौ गिया? बिसोरनि गेजेराव जायखौ आं आसियाव सानना बुंबाय थादों, नारि केलेंकारि गोनां मानसि बिथांमोना, जायनि थाखाय बिथांमोना संगठननिफ्राय होखारजादों। खासेयाथ' खननै एक्सपेल जाबाय, खननै। खनसेया जाबाय जुवानि फैसा लानानै, खनसेया सासे गिदिर मानसिखौ संरक्षना खालामनानै। आरो गोबां दंबावो, सोरजोंबा दरजा मारिनानै सोरबा जानाय, सोरखौबा ब्लेकमेल खालामनानै एक्सपेल खालामजानाय। बे मानसिफोरा थारमाने दिनैनि तारिखआव बिटिआरनि लाइमोनफोरखौ नेतृत्व होगोन आरो। दा लाइमोनफोरा बेखायनो डिसिसन लानांगो जे बिथांमोना बे नारि केलेंकारि गोनां मानसिफोरजों दैदेनजागोन नामा। थेंक इउ। आচ্ছা बे बिसायख'थिनि डायलग नामा? बिसायख'थिजों लिरहैनायानो गैया बेफोर बाथ्राया। दा लाइमोनफोरा सोरजों दैदेनजागोन? आच्ছা जुदि लाइमोनफोरा बिक्रम दैमारिया इन'भा गारि लानानै सिगाङाव नेम प्लेट लगायजानो लुगैनानै आदा रिन्जय बर'खौ स्कर्पिय' एन लाजानो लुगैनानै जुदि बिथांमोनखौ अनलि बिथांमोनखौ जुदि माहाजोन खालामनो थाखायल'सो भट होदोंमोनबा जोंहा बुंनो गोनां गैया। दा लाइमोनफोराथ' एन्सारखौ मोनबाय, लाइमोनफोराथ' एन्सारखौ मोनबाय। बिथांमोना जेरैबायदि लुगैदोंमोन, दाथ' नै मेसेजबो भाइरेल जाबावबाय। सोरबा हाबा जानो गोनां सिख्लाखौ लांनानै बबेबा क्वार्टाराव माबा माबि जादोंनो मेसेजबो ओंखारबाय। जोंथ' मोनबो इलेक्सननि पलिटिकेल रिलेटेड बाथ्रा बुंनो गोनाङानो दरकार गैला। लाइमोनफोरा जुदि बेखौनो लुगैदोंमोनबा दिनैथ' मोनबायना। दिनै सोरनि गार्लफ्रेन्डखौ मा समाव स्कर्पिय' एनाव थिखांना लांनानै मा मा खालामो बेखौथ' जों मिथिला। गारियाबो दामि दामि नालाय बोरैबा बोरैबा थांखननोबो हानाय। दा लाइमोनफोरासो डिसिसन खालामनांगौ, डिसिसनखौ बिथांमोना लानांगौ। थारमाने जेबो बिसायख'थियाव होनांगौ। मा समाव होयो बिथांमोना? आरो जुदि रिन्जय बर'खौ आरो माहाजोन खालामबावनो गोसोबा आरोबाव खनसे भट होबावनो हायो BPFनो, आरो होबावनो हायो। आरो जुदि माबा माबि केलेंकारि दा ओंखारनाय खोनाखौसो, ओंखारिखौथ' नुवाखै मानसिफ्रा। आरोबा सिङाव मा मा गेसाव गोफोन दंबावो। साब्रै मानसिनि नामखौ लाबायना आङो, बे साब्रै मानसियानो सेस खालामबाय आरो लाइमोनफोरखौ। आচ্ছা बिक्रम दैमारिया आबसुनि जिथु बारग' प्रेसिडेन्ट दिपेन बर'नि रिजाइन लादों। गिनाय मानसिया बेनो। एदिना बिथाङा बुंदों दि मोनसे बाथ्रा, आबसु थानानै खामानि मावस्लायस्लाय दिनै बे समाव बिक्रम दैमारिनि मेसेज जिथु भाइरेल जादों, बे बाथ्राया नंगौना नङा बेखौ बिथाङा एन्सारखौ होग्रोथों। बिनि उनावसो बिथाङा एबसुनि सोरबा बारग' आफादगिरि, सोरबा जातीय संगठनखौ समाल'सना खालामनायनि बाथ्राखौ सानथों। बिथांनि जे मेसेज भाइरेल जादोंमोन सोरबा सिख्लादों, बे बाथ्राया बेसे सैथो, बिनि उनावसो बे बाथ्राखौ जों रायलायगोन। बिथाङा बेखेना बाथ्राखौ बुंनायनि नैतिक अधिकार दङ ना गैया। बिक्रम दैमारि बिथाङा बेखौ एन्सार होथों, बिनि उनाव बे बाथ्राखौ जों बुंगोन। बिथांमोना 2 लाखनि जिथु बिहामजोफोरनो होना लादो, महाथो लाइमोनफोरनो होदो बिहामजोफोरनो? दिनै लाइमोनफोरखौ थारमाने मिसलिड खालामदों नोंथांनि बायदिब्ला? आंनि बादिबा नङा, बे निउसफोरावनो मिडियाफोरावनो ससियेल साइडआवनो ओंखारगासिनो दङ। सोरबा हाबा जानो गोनां सिख्लाखौ लांनानै मेसेज भाइरेल जानाय मानाय बेफोर ओंखारगासिनो दङ। आच्ছা रिन्जय बर'आ स्कर्पिय' एन लानाया सरकार फैनाय लोगो लोगोनो बे बाथ्राया मिसा नामा? रिन्जय बर' बिथांखौ लोगो हमहैथां। बिथाङा दिनै बहा गिदिङो, बहा थायो, बहा मा खालामदों, बिथांमोनखौ जों फल' खालामबाय थानायबो दरकार गैया। खिन्थु लाइमोनफोरखौ जेरैबायदि थगायबाय बेखौसो बुंनो नागिरदों। लाइमोनफोरखौ बिथांमोना मानो इसेबां जाम्बा सानदों, बे बाथ्राखौसो जोङो मिथिनो नाजादों।